Good night hono. Good night Sonaman. Good night. I love you hon. Night Bihamjwफोर. Thank you. Good night. Bajai good night. Good night. Nैबेथ' जोंनि बिहामजोफोर गोजा बिब' ओरैहाय बियादै. Bye bye. Good night.
अब्ला जों मोसाखांनानै नैबेहाय मादैमोनाव लास्ट खाजि जानानै जों थांनायसै नैबेहाय मादैमोनावहाय लास्ट खाजि जानानै थांनायसै जोङो बयलार हाय नानि गोलोमनानैनो माबा समफ्रफ्रानो मावजोबखाबाय मेंनानै ओरैहाय जों लास्ट खाजि जाखांनानै थांनायसै दिनैहाय बेयावनो बिदाय लाथ'नोसै लोगोफोर गाबोनहाय नोंथांमोना लोगो मोनफिनगोन बयलार बेदर जास्रानानै थांनायसै जोङो औ बयलार बेदर जास्रानानै थांनायसै नै हेभि इन द वर्ल्ड एन्ड चिकेन ओरैहाय नै गोबां जोंनि नैबे आदाया हिट रावबो हाया नैबे आदाजोंहाय मोसानायाव बेस्ट इन द वर्ल्ड डान्सिं गाइस जों अब्ला मोसानानै नैबे मादैमोनाव लास्ट खालामफैबाय नोंथांमोना गोबाङानो नैबे जागासिनो दं नै औ जागासिनो दं ओरैहाय नै गुड नाइट औ ओमफ्राय दिनैहाय बेखिनियावनो जोबनायखौ मा होनोमोनलाय बेखिनियावनो जोबथ'नायखौ मा होनोमोनलाय नोंनि बायदिब्ला होदो दे थुंगिनाय लाबाय दिनैहाय नैबे लाइमोनफोर एबा बयबो मोसाफैबाय मादैया मा मेसेज हरनो सानो मा गोजोननाय जासिहरनो सानो रोजा रोजा थेंक इउ सै बियादैफोर बियानैफोर बिसौफोर गासैखौबो आंनि न'खराव फैनानै रंजा खुसि मोसानानै खाजि मागिबाय थेंक इउ सै गुड नाइट सै ओमफ्राय मादैमोनखौ गाबोनहाय लोगो मोनबावगोन मोसानायाव गाबोन लोगो मोनगोन गाबोन लाफैले होखावगोन एसे मेकआपफोर माबाना थांदों मादै एसे साजायनानै मोसानाय मेकआपानो गैया बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय बाय गुड नाइट होनदो नाइट सनामोन आइ लाभ इउ होन गाबोनहाय लोगो मोनसिगोन गाबोनहाय लोगो मोनसिगोन प्रिज द लर्ड हालेलुया थेंक इउ गुड नाइट थेंक इउ जों थांसिगोन गुड नाइट बिहामजोफोर थेंक इउ गुड नाइट बाजै गुड नाइट नैबेथ' जोंनि बिहामजोफोर गोजा बिब' ओरैहाय बियादै बाय बाय गुड नाइट